लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ'आव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअ'आनो जागोन जोंहा दिनै स्पेसियेल सानडे डे थारमाने सानडेयाव जोङो मा खालामो बबाव थाङो आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन माने दायो भिडिअ'खौ जागायबाय आं फुंनि ब्रेकफास्ट जानायनिफ्राय जागायबाय आरो ना लोगोफोर मानो होनना बुङोब्ला जोङो सानडेयाव एसे स्पेसियेल जायो आरो ना गुबुन दिनावथ' जोङो जेनेबा मा होनना बुङो गाव खामानिफोराव बेस्थ' जायो बिदिनो स्कुल बबेबा खामानि थांनाय बिदिनो बेस्थ' जायो बेनिफ्राय आरो सानडेयाव जोङो फ्राय न'आवनो थानाय जायो आरो ना लोगोफोर ओमफ्राय आङो बिदिनो दिन्थिलांनो नाजागोन आरो जोंहा नैबे फुंनि समावनो ब्रेकफास्ट बरिया स्पेसियेल बनायनानै होबाय आरो ना मिसेसआ आं बेखौ दायो जालांनोसै ब्रेकफास्ट जानानै आरो नोंथांमोननो बिदिनो सानसेनि भिडिअ आङो लाबोनो हास्थायगोन आरो जोंहा बाहेरायाव ओरैबायदि अखा हादों दे लोगोफोरनो ओरैबायदि अखाना मा होनना बुंगोन अखायानो गारनो रोंला हरावथ' हरसे अखा हाबाय ओमफ्राय दाबोथ' अखा आसामाव ओरैबायदि अखा हागोन होननानै बुंदों दिनैसो बेसेबां अखा हायो मिथिला दायो जोंनि उदालगुरियावथ' बिराद अखा आरो लोगोफोरा बबेयाव अखा हादों खिन्थाहरबानो जाबाय बबे डिस्ट्रिक्टआव आसामनि कमेन्टनि गेजेरजों खिन्थाहर लोगोफोर दायो जानोसै नायलांदो आरो ना लोगोफोर जोंहा दिनैनि ब्रेकफास्टआनो जाबाय सिथाव जायखौ बुङो सानजारियाव एंख्रं बेनिफ्राय आरो नैथिं भाजि बनायनानै होबाय हिन्जावा संनानै मा होनना बुङो बे भाजिया जाबाय भात केरेला आलु पटल मिक्स आरो ना नैबे जाबाय नै दैनि सिथावा एंख्रं सानजारिया एंख्रं होनना बुङो जालांनोसै लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोनानो आंजों लोगोसे आरो नोंथांमोना साननाङा मा जानायनिल' भिडिअ लाबोयो होननानै साननाङा दै लोगोफोर नोंथांमोना बिदि दा सान मानो होनना बुङोब्ला आंनिया फेमिलि ब्लगसो नालाय ओंखायनो फेमिलिनि ब्लगखौनो आङो एसे नोंथांमोननो लाबोबाय थागोन आरो शेयार खालामबाय थागोन आरो लोगोफोर बरिया गोथाव स्पेसियेल दे बिदिबा नायलांबाय था लोगोफोर आङो आरो बिदिनो जोंनि सानसेनि भिडिअ आङो दिन्थिलांबाय थागोन होनना फाइनालि दायो जोङो चार्चआव थांनो ओंखारबाय आरो ना लोगोफोर नै बिदिनो फिसाजो उन्दैजों आंजों नै बिदिनो मा होनना बुङो प्रिन्सेस मा खबर गुड मर्निं मोजां दा ना जोङो मा थांगोन दायो गिर्जा सानडेआवथ' जोंहा मा होनना बुङो जोंनि ख्रिस्टियान धोरोमारिफोरा बा जिसुखौ फोथायग्रा सुबुंफोरा सानडेआव थारमाने गिर्जायाव थाङो दा जोङो गिर्जायाव थांबाय थादों आरो ना चार्चआव दा लामायाव दङ टाइमा दायो जोंहा 9:30 जाबाय ओरैनो 9:30निफ्रायनो जोंहा मा होनना बुङो आराम्भ जायोमोन आरोना खिन्थु दिनै बोथोरजों अखा हानायनि थाखाय थारमाने एसे लेट जानो हागौ थांबाय थादों लोगोफोर फाइनालि दायो जोङो गिर्जा न'आव सफैबाय लोगोफोर दायो मानसि एसेबां जाथ'वाखै खारन बोथोरनि थाखाय आरोना ओरैनो 9:30आवनो आराम्भ जायोमोन खिन्थु दिनै 9:30आव आराम्भ जानाय नंला दा बहुदानो थारमाने अखाजों फैनो हायाखै आरो ना बिदिनो लोगो खालामोब्ला बहुद निरायाव हायो खिन्थु किसुमान दायथ'फोरखौ आख' ध्यान खालामोब्ला बिराद रंजानाय मोनो आरो बे बाथ्राखौ जोंफोर बिराद सिन्था खालामनो नांगौ जेखौ नों आंहा जन्म जायाखै बे समावनो ख्रिस्ट'आ बे संसाराव फैनानै नोंनि आंनि थाखाय जिउ होबाय बै समावनो बासायनायखौ होबाय दिनै जोंफोरा साबबायसा नांगोन नाम्बार 1 हयथ' सोरबाया बहुदानो नन ख्रिस्टान परियालाव जन्म जादोंमोन अब्लाबो 3% जुदि दिनै ख्रिस्ट'खौ मोनगोन बासायजानायखौ मोनगोन सोरबाया ख्रिस्ट'नि परियालावनो जोनोम जादों बेनिखायनो जोंनि अन्तरा बासायजानायानो जोनोम जानायखाय बेखौ जोंफोर आइडेन्टिफाइ खालामनो नांगौ आरो बिनि थाखायनो रंजानो नांगौ
हामबायसै फाइनालि जोंहा चार्जआ जोब्बाय दायो थांनोसै आरोना लोगोफोर बेनिफ्राय बिनि उनाव दा न'आव थांनानै जानाय लोंनायनि जगार खालामनोसै आरो बेखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन नायलांबाय था आरोना लोगोफोर दायो जोंहा चार्जआ जोब्बाय दायो थांनोसै माने अखा हादोंमोन ना बेनिखायनो दिनै चार्जआ एसे लेट जाबाय आरोना जोंहा दे लोगोफोर नायलांबाय था आरोना फाइनालि दायो जोङो न'आव सफैबाय लोगोफोर बेनिफ्राय दायो जोङो नै सफैबाय आरोना माया फुला अखाजोंनो हामा जाजोब्बाय ना गैला फोसाबबाबो फोसाबख'नो हाला बेखौ दायो जानायाव बाहागो लालायनोसै लोगोफोर माने जोंहा दिनै माने दायो किचेनावसै आरोना लोगोफोर चार्जआ जोब्बाय दा किचेनावसै बेनिफ्राय मा मा संनाय जायो बेखौनो एसे दिन्थिलांसै आरोना लोगोफोर दाननोसै उनाव लाहार फाहार खालामहांनोसै नै बिदिनो मिसेसआ दे मावबाय ओंखाम मोनजाथारसिगोन नेबाय थादों आरो नै जा रेडि खालामबाय थादों जाबावाखै दाबो जाथारसिगोन आरो नै बिथिं रेडि खालामबाय थादों दे नुहुरलांसै आंनिथिं थाबायना जिरायना थाखाबाय आं थारमाने जाबायना बिमा जाथारसिगोन जाहैदों मोनजाथारसिगोन जाहैदों ओमफ्राय नै ओंख्रिया मा ओंख्रि देखायनोसै आरो आंनो लोगोफोर ओरैबायदि थारमाने माबा जानानै दङ गोसोआव ओंखामबो उखैबाय टाइमबो जाबायना 1टा जाबाय मा उखैबाय नायलांबाय था लोगोफोर दिन्थिलांगोन नोंथांमोनाबो जोंनि जानायखौ माबायदि जायो दिनै नायलांदो आरो ना लोगोफोर स्पेसियेल सानडे होनना बुंदोंमोन ना दहाय सिगांनि भिडिअ बुंबोदोंमोन नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि भिडिअ लाबोगोन होननानै दायो आङो सानजौफुनि जानाय बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिलांनोसै आरोना बेटायाबो उखैथारबाय जानो हिरा प्रिन्सेसआ ओंखाम उखैनानै मलं जालायबाय बेटाया वाव सफैबाय नै खानाया स्पेसियेल खाना नै लोगोफोर दिनैनि खानाया नै नुबायना लोगोफोर बिमा मा ओंख्रि बेलाय नै ओंख्रिया थारमाने स्पेसियेललै दिनै लोगोफोर नायदो नै
मा होनना बुङो नैबेयो सबायजों अमा बेदर संनायखौ आङो देखायाखिसै खिन्थु संनायखौ देखायनाय जायासै लोगोफोर नोंथांमोननो समबो जायासै बेनिफ्राय नैबे जाहैबाय जोंहा भाजि बेनिफ्राय नैबे पापर बेनिफ्राय आरो नैबे फानलु फ्राय बिदि आरो माने सिम्पोल आरो न' एसेबां हेभि पार्टि नङा आरो ना होमबाबो सानदेआव माने बेदरखौ जानाय जायो आरो ना लोगोफोर बिदिनो बांद्राय जोङो बेदरबो जाया गोथाव जादोंना जायाखै लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहरदे जानायाथ' आंसो जागोन अब्लाबो नोंथांमोना फोरमायहरदो आरो ना लोगोफोर कमेन्टआव नै बिथिं जाहैबाय आरो फिसाजोनि आरो गुबुन जाहैलायबाय आरो ना बिथाङा जाहैबाय मा होनना बुङो बिथांनिया जाहैबाय बे अमा बेदर आरो आलु ओमफ्राय पापर बिथांमोना थारमाने माबा जायाना सबाय ओंख्रि जाया सबाय जानो गोथाव मोना ने बेटा बिथांमोननिखौ बेलेग बनायनानै होबाय आरो ना दे लोगोफोर अब्ला नायलांबाय थादों आंबो जालांबाय थानोसै बिदिनो एसे जानानै देखायनोसै आरो ना लोगोफोर आं बेखौनो बुंबाय थागोन नोंथांमोननियाव माने जानायनिल' भिडिअ लाबोयोलै बिथाङा होननानै नोंथांमोना बुंनो हागौ साननो हागौ आरो बेखौ बुंनाङा दे लोगोफोर माने उपाय गैया जानायजोंसो आरो मानसिया थांनानै थायोना सबाय अमा बेदर बरिया गोथावखानो जाबाय लोगोफोर गोथावलै बरिया जादो बिमा बरिया गोथाव संना होबायलै थेंक इउ दे बिदिनो संनानै जाहोबाय था गोथाव गोथाव लदा जाबासो आरो जानायाथ' जानांगोन ना लदायाबोथ' जाखागोन आरो माथो खालामनो आरो ना दे अब्ला लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ एसेबां गोबाव खालामला आरो भिडिअआ गोबाव जाबाय आरो नोंथांमोना जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय नोंथांमोन बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनबायब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय बेनिफ्राय आरो बेलासे समाव आङो बबाव थांनाय जायो आरो फिन नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय लोगोफोर दे बाय बाय आरो टाटा एसेनोसै